इउनाइटेड चिरांदुवार एफसिआ 1 गल सोनानै गेलसार इउनाइटेड एफसि भुटानखौ फेजेननो हायो। दिनै भुटान हादरनि गेलेमफु BFF गार्लस एकाडेमि आर्टिफिशियेल टार्फ ग्राउन्ड भुटानाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि OSD डक्टर सांग्रां ब्रह्मनि नाजानायाव इउनाइटेड चिरांदुवार एफसिजों गेलसार इउनाइटेड एफसि भुटान फ्रेन्डलि फुटबल मेच बादायलायनाया जोबनानै थांबाय। दिनैसिमाव बर'फोरनि गेजेरावबो गेलेनायाव जौगासारनो हादों होननानै बुंजायो। चिरांदुवार एफसि आरो बड'लेण्ड एफसिआ स्टेट लेभेल आरो गुबुन हादरावबो देरहासार जानो हानाया बर' हारिनि गेजेराव रंजाखांनाय फैदों। दिनैनि बादायलायनायाव बाहागो लादोंमोन OSD डक्टर सांग्रां ब्रह्म, इन्डियान भुटान फ्रेन्डशिप आफादगिरि दावा फेन्जर, गेलसार एफसि फुटबल टीमनि आफादगिरि आरो 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPLनि आफादगिरि बिरदाव मोसाहारिजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफ्रा नुजाथियो। दिनै इउनाइटेड चिरांदुवार एफसि आरो गेलसार इउनाइटेड एफसि गेलेफु बे मोननैनि गेजेराव मोनसे जोङो फ्रेन्डशिप मेच गेलेनाय जादों। गेलेफुनिनो मोनसे BFFनि आर्टिफिशियेल टार्फ ग्राउन्डआव दा बाहाय 1-0 जोङो देरहानो हादों। देरहानायाथ' जेबो नङा दे, जेननाय देरहानाया थायो। थेवबाबो जोंनि गेजेराव जेनाखि मोनसे फ्रेन्डशिप फुटबल मेच बेनि गेजेरजों जोंनि भुटान हादोर आरो जोंनि बड'लेण्डनि खाथिनि ओनसोलनि जेनाखि जोंनि रिलेशनशिप बे साबसिननिफ्राय साबसिन जालांगोन होननानै मिजिंथिदों। आरोबाव मोनसेल' खावलायनाय, जोंहा नैबे फ्रेन्डशिपनि मेचनि उनावनो 30 जेनाखि 30 तारिख नभेम्बराव 11 स्टार एफसि आरो इउनाइटेड चिरांदुवार एफसिनि गेजेराव मोनसे खोब गोनांथार मेच जानो थांगासिनो दं। I League सेकेन्ड डिभिजन क्वालिफाइं मेच आसामनिफ्राय बेवहाय देरहानो हायोबानो इन्डियानि I League जेनाखि सेकेन्ड डिभिजन लिग बेखौ गेलेहैनो मोनगोन। इउनाइटेड चिरांदुवार एफसिआ बिनि थाखाय प्रिपेरेसना सोलिबाय दं। आवगायनियाथ' बेनो उरिष्यायाव जेनाखि जोहैदोंमोन, बे उरिष्यायाव जोहैनायनि टीमा इउनाइटेड चिरांदुवार एफसि नङा, बियो बड'लेण्डनि टीमसोमोन। दा बेवहाय खिन्थु इउनाइटेड चिरांदुवार एफसिनि 80% प्लेयार्सफ्रानो दङमोन आरो दिनै जोङो बावबो गेलेफैदों। दा बेनो जोंनि जेनाखि इउनाइटेड चिरांदुवारनि थांखि, बियो जोंनि जायगानि प्लेयार्सफोरखौ जोङो नेसनेल लेभेल इन्टारनेसनेल लेभेलाव प्लेटफर्म होनाय। दा बेनो जोङो जेब्ला I League गेलेनो हागोन, I League गेलेनाय लोगो लोगोनो अट'मेटिकेलिनो नेसनेल लेभेलाव फकास मोनगोन जोंनि प्लेयार्सफ्रा अट'पै। मानो होनोबा जोङो जायगानिनो जेनाखि टेलेन्टस, लकेल टेलेन्टस, बे लकेल टेलेन्टसखौ लानानैनो जोङो दिनै I League गेलेनो थाखाय थागथियारि खालामगासिनो दङ। दा रोजा रोजा आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायनाय बयखौबो जाहाथे लोब लोब फैनानै 30 तारिखआव जानो गोनां जेनाखि क'क्राझारनि साइ स्टेडियाम बेहाय फैनानै बाहागो लाफैयो आरो जोंखौ सापर्ट होफैयो। पहले तो हम शुक्रगुजार है कि आप लोग कोकराझार से इतना दूर गेलेफु तक आकर हम लोग का दोस्ती के एक खेल खिलाए। तो इसी खेल में तो दोस्ती बहुत बढ़ गया। और पहले बार जो कोविड के बाद हम लोग ऐसे खेल खेल रहे, पहले तो खेलते थे मगर अभी फर्स्ट टाइम है ऐसे। तो ऐसे तो खेल चलते रहना चाहिए। तो बहुत अच्छा हुआ, तो खेलने को देखने के लिए भी बहुत अच्छा हुआ क्योंकि आप लोग का टीम बहुत स्ट्रांग है। तो फिर प्रिपरेशन है उन लोग का ISL में खेलने का प्रिपरेशन है। इसी खेल के हिसाब से तो देखकर पता चलता है कि आप लोग ने बहुत मेहनत किया है, आप लोग को प्लेयर ने। तो इसी फ्रेंडली मैच में तो हम लोग भी बहुत खुशी है कि हमारा गेलसार भी वो बराबर मुकाबला दे सका। तो हम लोग बहुत खुशी है। तो ऐसे ही खेल आगे भी खेलना चाहिए। तो इससे भी अच्छा ऑर्गेनाइज करके हम लोग फिर बना के फिर खेलेंगे फ्यूचर में। ठीक। एक्चुअली ये मैच तो एक्चुअली हम लोग का फ्रेंडली मैच था। तो जब संगम सर हमको ये बात के लिए आया था तो हम लोग भी बहुत खुश हो गया।
तो हम लोग लड़का लोग भी बहुत खुश हो गया। हम लोग भी फ्यूचर में एक अच्छा टीम बनाने का सोचा है। तो दोनों तरफ से तो बहुत मैच तो अच्छा हो गया। थोड़ा बराबर इक्वल था, लेकिन थोड़ा इधर उधर लग के वजह से थोड़ा ये हो गया। तो कोई बात नहीं, लेकिन इससे हम लोग सीखना पड़ेगा फ्यूचर में और कितना अच्छा बनाना पड़ेगा, कैसे अच्छा बनाना पड़ेगा। तो हम भी क्या सोचा है, एक फ्रेंडशिप की तरफ से ना, दोनों तरफ से एक हेल्प करने से ना, तो हम लोग जो बोडोलैंड का टीम है, जो गेलेम्पू का टीम है, तो इधर बॉर्डर का टीम है, तो ऐसे फ्रेंडशिप दोनों एक एक हेल्प करके, तो ऐसे फ्रेंडली मैच खेलते रहना पड़ेगा। और नेक्स्ट टाइम हम लोग उधर जाएगा, कभी कभी इधर आएगा, तो ऐसे करके हम लोग फ्रेंडशिप भी अच्छा होगा और टीम भी अच्छा होगा। मिलजुल के तो हम लोग लंबा दिन तक हम लोग मिलजुल के रह सकेगा। थैंक यू, धन्यवाद। थैंक यू। बे खौराङा नोंथांनि थाखाय गोजोनथाव जानो हागौ। हा बायग्रा एबा मोजां साइटनि हा लाग्राफोरनि थाखाय फोसावथाय। चिरांनि दादगारि भुटान गेटनि साखाथियाव मोनसे मोजां दखरसे मियादि हा फाननायनि खौरां फोसावनाय जादों। बे हाखौ लायोब्ला फालांगि खालामनाय, हटेल लुनाय, बायदि बायदि फालांगि एबा बिल्डिं लुनानै थानो थाखाय राहा आरो आबाद मावनायनिबो राहा लानो हागोन। आबुं खौरां लानो थाखाय नोंथाङा 8638183329 आरो 9954097210 जानबुं नङाव फन खालामनो हागोन। Mary land for sale at Dadgari, Chirang near Bhutan Gate. Suitable for construction of hotel, guest house, personal home or any building or farming. For more information, please contact mobile number 9186 381 83329.